खुलुमबाय स्टुडिय'आव उदांस्रि मुसाहारि 45 नं भेरगाव विधानसभा बियाबाव इउपिपिएल दोलोआ साखाफारा जानायखौ नुनो मोन्दों। नंगौ विधानसभा बिसायख'थिया गेजेराव दान मोनसेल'सै बे बिसायख'थिनि थाखाय 45 नं भेरगाव विधानसभा बियाबाव साखाफारा जानायखौ नुनो मोन्दों। दिनै भेरगाव विधानसभा बियाबनि दिमाकुसियाव इउपिपिएल दोलोनि बिसायख'थि सामलाय आफादनि मावखुलि बेखेवदों। बे बिसायख'थि सामलाय आफादनि मावखुलिखौ बेखेवना होयो 32 नं भेरगाव बियाबनि एमसिएलए दावबायसा बर' बिथाङा। थारैनो विधानसभा बिसायख'थिनि थाखाय इउपिपिएल दोलोआ सेथि बिजाथि फारिलाइ फोसावनायनि उनावनो 45 नं भेरगाव विधानसभा बियाबाव नेरसोन बर'खौ भेरगाव विधानसभा बियाबाव बिजाथि होनायाव गोबां गोख्रोङै इउपिपिएल दोलोनि सोद्रोमाफोरा खामानि मावनायखौ नुनो मोन्दों। फारसेथिं भेरगाव विधानसभा बियाबाव बिपिएफ दोलोनि बिजाथि फारिलाइखौ दासिमबो फोसावनायखौ नुनो मोननाय जायाखै। बे विधानसभा बिसायख'थियाव इउपिपिएल दोलो आरो बिपिएफ दोलोनि गेजेराव दावहा जागोना रोखा। 45 नं भेरगाव विधानसभा बियाबाव सोरनि दोलोआ देरहागोन बेखौ बिसायख'थिनि फिथाइ फोसावब्लासो मिथिनो मोनगोन। फारसेथिं इउपिपिएल दोलोनि बिजाथि नेरसोन बर' बिथाङा गाबोन नमिनेशन बिलाइ गथायगोनखौ खौरां बिजोङाव रोखा फोरमायनायजों लोगोसे बियाबनि गासै दैदेनगिरि रायजो राजा बिथांमोनखौ लोब लोब बाहागो लानो खावलायहरदों। नोंथांमोननि गेजेरजोंनो आङो खावलायनो लुबैयो आरो फोरमायनो लुबैयो जे दिनैनि नैबे गिबि खेब मावखुलि गाहाय मावखुलि जोंनि 45 नं भेरगाव विधानसभा समष्टिनि मावखुलि बेखौ जों दिनै बेखेवबाय। दा बे हाबाफारियावहाय जोंनि थाखानाय एमसिएलए बे समष्टिनिनो दावबायसा बर' बिथाङा बेखेवनानै होफैबाय आरो लोगोसे बिथांजोंनो जोंनि सेन्ट्रेलनि जिल्लानि ब्लकनि प्राइमारिनि बुथनि गासैबो दैदेनगिरि बिबानगिरि बिथांमोना बेवहाय लैहोर लैहोर फैनानै हेफाजाब होफैबाय। बेखायनो आं बिथांमोनखौहाय साबायखर बावदों आरो बिथांमोननो आं हामलायनाय बावहरदों। आसा फारिनाय थाबाय दिनैनि जिथु नुथाय बेथ' मोजां बयबो लैहोर लैहोर फैदों। जोंथ' एफाग्राब मानसि बेबायदि जों लिंहरनाय जायाखैमोन नाथाय बिथांमोना गावनो बुजिनानै बे हाबाफारियावहाय बाहागो लाफैदों आरो दा बेखायनो फैबाय थानाय समावबो निस्सयকৈ जिखिनि हाबाफारि थागोन माने बिसायख'थिनि थाखायनो माने मा होनना बुङो फोसावदिं हाबाफारियावहाय बाहागो लानो थाखाय बिथांमोना निस्सयকৈ बाहागो लाफागोन बेखौ माने मिजिंथिनाय थाबाय आरो बेनिफ्राय आङो सासे नमिनेशन होखांनायनि उनाव सासे आबुं माने बिजाथि जागोन। आबुं बिजाथि जाखांनायनि उनावहाय आङो जेला रायजोफोरजों थांगोन बा रायजोफोरनि सेरावहाय बाथ्रा बुंहैगोन बे समावहाय आङो मोनसेल' खोथाखौ बुंगोन जे थांनाय गोलाव समावहाय गोबां माने बिजाथिफ्रा देरहानानै सोद्रोमा जालांबाय एमएलएआनो जा एमपिआनो जा बा बायदिसिना माने माबानिफ्रायबो बिटिसिनिफ्रायबो जोंहा जालांबाय आरो दायो आथिखालाव जोंहा एमसिएलए जोंनिनो दोलोनि माबा दङ एमसिएलए दङ। बिथांमोननि मावनाय माखासे बिदिन्थिफोरखौ जों नुयो। जोङो नैबे थांनाय 5 बोसोरावहाय जोंनि एमसिएलएआ जेरैबायदि खामानि मावबाय बिनि बादै गुबुन गुबुन माने एमएलएआनो जा गुबुन दोलोनि एमएलएआनो जा बा एमपिआनो जा बिथांमोननि मावनायखौ जों मोजां रोखोमैहाय नुवाखै आरो खामानिखौनो जों नुवाखै। दा बेखायनो नैबे समष्टियाव एफा गुवार समष्टि माने एफा बुरजा सुबुं सानखो थानाय बे समष्टियाव गोबां समयसाफ्राबो दङ। बेफोर समयसाफोरखौ मोनफा मोनफा जेसेबां हायो आं जुदि सुजुग सुबिदा मोनो बा सोद्रोमाखौ जुदि जानो हामारोब्ला निस्सयकै आं मावनो थाखाय नाजागोन आरो बेवहाय बुंनांगौ बाथ्राया बेनो मख'नो गोनां बाथ्राया बेनो गोबां समयसानि गेजेरजोंनो आरोबाव मोनसे समयसाया मख'जाथाव दिनै बारानिफ्राय बारा जालांदों केन्सार बेमारा बारानिफ्राय बारा जालांदों नाथाय बिनि थाखाय बे बेरामखौ होबथानो मोजां पलिसि सरकारनिफ्राय जों लानायखौ नुवाखै आरो जायफोर बिजाथि आरो लोगोसे देरहानानै जायफोर मा होनो सोद्रोमा जानानै थांबाय एमएलएआनो जा एमपिआनो जा बिथांमोना बिनि थाखाय जेबो पदक्षेप जों लानाय नुवाखिसै आरो दा बेखायनो आं देरहायोब्ला बिनि थाखायबो आं आप्रान माने सरकारखौहाय आपिल खालामगोन जाहाथे बे परिबेगा बा बे समस्याया जोबस्राङो आरो बे ओनसोलावहाय जोंहा गोजोन जायो बेनि थाखाय आङो हाजासे नाजागोन आरो बेनि गेजेरजोंनो आं आरोबाव फंसे बाथ्राखौ आं बुंनो नागिरबावदों। गाबोन आङो गोथार हाबाफारि लानानै डिसि कर्टआवहाय हान्थिगोन। गाबोन आं आंनि नमिनेशनखौहाय दाखिल खालामनो थाखाय आङो आसा सानदों। जोंनि माखासे सावरायनांगौ बाथ्रा दंबावो बेखौ सावरायनानै जों गाबोननि हाबाफारिखौहाय जों मावफुंगोन आरो बेवहाय आङो साफ्रोमबो आंनि समष्टि बाखि जेसेबांखिनि दैदेनगिरि बिबानगिरि समाजनि मेलेमजिबि आरो जोंजों बोसोन होग्रा बोसोनगिरि बिथांमोनखौ आं खावलायनो लुबैदों जे बिथांमोना गाबोननि सानाव अन्तत जयैनो लैहोर लैहोर जाहाथे बाहागो लायो बेनि थाखाय आं खावलायनो थाबाय। थेंक इउ। भेरगाव बियाबनि जे स्टेरिं कमिटि बेखौ नोंथांमोना बेखेवबाय आरो दिनै बहा जागोन
नैबे डिमाकुसियाव जोङो 42 नं भेरगाव समष्टिनि समष्टि लेभेलनि जि स्टियारिं कमिटिनि अफिस बेखौ जों दिनै बेखेवबाय आरो स्टियारिं कमिटिखौबो जोङो इतिमध्य दाना लानाय जाबाय आरो जोङो मोननै ब्लक स्टियारिं अफिसखौ जों दिनै बेखेवगोन ननाय सेरफां आरो खैरोबारि बे मोननै समष्टिनि स्टियारिं अफिसखौबो जों दिनै बेखेवनाय जागोन आरो भेरगावनिखौ जोङो सानसे बा साननैनि उनाव जोङो बेखेवनानै लागोन गाबोन जोङो नमिनेसन गथायनायनि थाखाय दिनै सावरायनाय जादों आरो जों नाजादों जेसेबां हायो जोंनि इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरि लोगोसे इउपिपिएल दोलोखौ मोजां मोनग्रा गासिबो रायजो राजाफोरखौ लानानै जोङो गाबोन अदालगुरियाव नमिनेसन गथायनो थाखाय जोङो साननाय जादों बेराफारसेथिं जों नुबाय खिन्थु बे खेबाव खिन्थु माने इउपिपिएलआव माने जेसेबांखिनि जौसाङाव गिदिर गिदिर माने नेताफोरा जयैमोन खिन्थु बे समफ्राव बेयाव नुनो मोननाय गोदोर गोदोर नेता होननायनिथ' खोथा गैया नेताजों बेसेबांखिनि भट फैया बेखौ जों नुदों खिन्थु रायजोआ जेराव दङ बे दोलोआनो जय जायो थांनाय समफोराव जोङो गुबुन समष्टिनि खोथाखौ जों बुङा भेरगाव समष्टिनि खोथाखौ जों बुङोब्ला बिटिसि समष्टिनि बेवहाय जों गोदोर नेताजों भट देरहायाखै जोङो जोंनि ग्राउन्ड लेभेलनि बुथ लेभेलनि प्राइमारि लेभेलनि गामि लेभेलाव थानाय जि जोंनि इउपिपिएल दोलोनि फोथायथाव जोंनि जायफोर गोख्रों इउपिपिएलनि दैदेनगिरि बिथांमोननि दारैसो जोङो बिसायख'थिखौ देरहादों एबारावबो बेनो जागोन बिदिनो जागोन माने नेरसोन बर'आ देरहानाया नेरसोन बर'आ देरहानाया 100% रोखा जानानै दङ मानो होनना बुङोब्ला बे 42 नं भेरगाव समष्टियाव एमएलए समष्टियाव बिजेपिआथ' बिजाथि होखाया दिनै फोसावबाय बिथांमोना आरो बिपिएफनिफ्रायबो दासिमबो बिथांमोना बिजाथि फोसावनो थाखाय गोहो गथायाखै ओंखायनो जोङो रोखा दिनैनि जि जोंनि गासैबो प्राइमारिनि जि मावथि जोंहा 30से प्राइमारि दङ बे 30से प्राइमारिनि मावथिफोरनि नुजाथिनायानो फोरमायबाय जे फैबाय थानाय बिसायख'थियाव 42 नं बिधानसभा समष्टि भेरगावनिफ्राय नेरसोन बर' बिथाङा देरहानाया 100% रोखा